पहिलानो हामबाय मारियो मीडिया फ्रेंड्स रखनो दिनैनि जॉइनिंग प्रोग्राम फाइ जॉइनिंग खायफागा 54 families नि 208 voter borokno जों तिप्रा मथानि इंगै तिप्रा सानि जबा खायतनिबो borokno खाबाय खुबाय लामसको borok जेकुनु पार्टीनि फायथुं आइडियोलॉजी कतरबा पुइला नाहार मुंसे कतरबा borok आ नाहार मुंनो खाफुर जागै फायमानि बागै बेलाइखे हामबाय मारियो borokno पाइफ्लाया हामबाय तामनि हिंकाय फ्यूचर जेनेरेशन नि बागै कक सानाय बो पार्टी तंसिके तिप्रा मथा पार्टी कैसनो तंसियो आसे गोबांमा चाया खाजागै दंगो चाया साजागै दंगो केबो कक थाइजाबो साइमेया जों साफोरगै जोंनो चाया साव फिया जों जिनि साथाय जों सावै थानाय जिनि जबा जों खाइ थानाय तामनि हिंकाय दिनै जों चुप खांकाय दिनै जों पावर दंगो हनै जों दिनै गभर्नमेन्ट दंगो हनै जों खरांथि सायांगै थांगांकाय जिनि फ्यूचर जेनेरेशन जिनि तिप्रासा जिनि ऊपर ताई विश्वास खायानाय आमबागिनो बरकनो जों जिनि अ जबाबो लगेर फैमा बागै बेलाय के हामबाय साथै कैसा बक्सा लुकुरक मानथाय सखैनो मान या इंगन किरिजागै फाइनाल मुसुं खानो फाइमे आंगै तंनाय रंनो तामो साखला मुतनाय बरकनो आं कैसा सिम्पल कक सानाय निनि मानथाय नोंनावै पाइदि फिया निनि थिनां बर सगैनाय आबो नासिगै नों पार्टी नो सिलेक्ट खायो तामनि हिंकाय ननो तिनि टक मा साबाय ननो फालनाय राबार चारा फांसाबाय ननो फालनाय निनि फ्यूचर नि बसानि भविष्यत नों राबार चारा फांसाबाय फालमानि खलायो टक सा मा साबाय फालमानि खलायो आमबगै बरकनि थानि नरकनि थ्रुतै आनि कयमु नरक निजेनि दफा निजेनि बसाबुतैनि फ्यूचर न राबार चारा बाय टक सा मा साबाय ता फालदि आबो निन मानथाय नों माननाय नआबो निनि आइन निनि मानथाय तामन नरक आबोसे सिना थांदि